खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव दिनै हांख्राय लाबोनाय जादों सासे दावगाफु लाइमोन जाय लाइमोना दा समनि आसामनि बिसायख'थिनि जानो गोनां 9 एप्रिलनि बिसायख'थियाव भट होनाय हाबाफारियाव बिथाङा मैखोमै रल लादों। बे जाहैबाय बिथाङा बिपिएफनि लाइमोन गांखंनि सासे मैखोम दैदेनगिरिमोन। नाथाय बिपिएफआ बिथांनो टिकेट होआखै। नाथाय रायजो राजानि नारसिननाय रायजो राजानि लुबैनाय बेखौ बिथा लानानै 20 नं बिजनि बियाबाव बिथाङा एमएलए नि बिजाथि गसंदों। बिथांखौ जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव बरायबाय। खुलुमबाय। बिथाङा जाहैबाय डिम्बेश्वर बर'। बिथाङा आथिखालाव जोबोद मुखुब बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव। अब्लाबो बिथाङा जोंनिसिम फैदों। बिथांनिसिम जोंनि रोजा रोजा साबायखर जे फैगौ बिसायख'थि 9 एप्रिल खालि आसामनि बिसायख'थि बेवहाय नोंथाङा बाहागो लानो थाखाय गसंबाय बिजाथि गसंबाय। बे बिजाथि गसंनायनि साखाफारा बेखौ नोंथाङा बुंग्रोदो। बयखौबो इंखं नायगिरिसिम आं खुलुमहरग्रोनाय थाबाय। गिबियावनो आंनि परिचयखौ होग्रोनोसै नामा आङो। दा आंनि मुङा डिम्बेश्वर बर'। आंनि बे गारगावनिनो बिजनि। दा आं इउथ बिपिएफ बिजनि डिस्ट्रिक्टनि लाइमोननि आङो भाइस प्रेसिडेन्टमोन। दाथ' माने गोसो गिलिरैनो आङो पार्टिखौ दा जिहेतु आङो इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट जाबाय। दाथ' पार्टि थानायनि खुनु खोथा गैला। दाखालि आङो 21 तारिखआव रिजाइन होनानै दा नियम बायदियै रिजाइन होनानै आं दा उदां बिजाथि हिसाबै माबाना दं आरो। दा आदाया सोंदों जे बिसायख'थियाव माबोरै फैखो। आसल खोथाया जाहैबाय आं अरिजिनेलि आङो बिपिएफ जननिफ्रायनो आं दङ। बिपिएफ जननिफ्रायनो दङ मथा मथि प्राइमारि लेभेलाव जाने साधारन वार्कारनिफ्राय लानानै आं दिनैसिम बे स्टेपसिम जाने बिपिएफ प्लेटफर्माव मथा मथि भाइस प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टसिम दङमोन। थांनाय बोसोरबायाव आङो जेब्ला सरकार गैयामोन सुबाइजार समस्तिखौ स्पेसियेलि माने ओरैबायदि सरकार गैयाबाबो बेखौ नायबोदों आङो सालायबोदों। जिहेतु हाग्रामा सारा आंखौ बुंदोंमोन टिकेटखौ नोंनोनो होगोन सुबाइजार समस्तियाव। जथेस्थ' गैयाबाबो आङो बे बोसोरबायाव रायजो राजाजों थानानै 600-700थासो मिथिं गाजादोंदां। आरो मोनफ्रोमबो गामियाव सोर गावबुरा दं सोर मा दं सोरनि न'खराव खैजोन दङ खैथा गामि दं आं इलु इला सोरनो बान्दो नांगौ दलं नांगौ आं बेखौ मिथिजोबो। सोर मा रोखोमनि मानसि बबाव जनसंख्या बेसेबां बेखौ मिथिजोबो आङो। खिन्थु 700-800थासो लाजादोंदां। आरो नैबे एखम्बा रिलिफ केम्प जानाय मा जानाय सोरनिबा हाबा हुखा आंनिफ्राय जि हायो आं बेखौ मावबोदों। जिहेतु पार्टि हिसाबै बा जों बिसायख'थियाव जों देरहानांगौनि खाथिराव बा पार्टिखौ एट्राकसन खालामनो थाखाय पाब्लिकनि गेजेराव लाबोनो थाखाय अहर सेस्था खालामदोंमोन। खिन्थु जोबथारनायाव जेब्ला माने बिसायख'थि जानोसै 2025नि जितु माने काउन्सिल इलेक्सन बिटिसिनि काउन्सिल इलेक्सन बेहाय माने ओरैबायदि जाहैबाय जिहेतु थाखा फैसानि खोथा जाहैबाय। बै समावथ' सरकार गैया। जाय बिजाथिया एसे गोख्रों बिथांमोन बायदिखौ बासिनानै माने बिजाथि होबाय। थाखा फैसा एसे थाखा फैसानि प्रयजन हयथ' आंहा बे समाव थाखानि एसे दुरबल जाहैबाय। दा देरहाथारनांगौ सरकार दानायनि खोथा दङ। आं जेबो हेंथा होआखै आङो। ओमफ्राय दे गावनिनो लोगो असे धीराज बरगयारी बिथां जाथों। खिन्थु एबारनियाव आं माने उदां बिजाथि जाफैनायनि मेन खारना जाहैबाय जोङो ओरैबायदि आसा बायदोंमोन जोंनि सनानि सुजुगमोन आरो नैबे माबाया बिजनि बिजाबा। जेरै दा नैबे डिलिमिटेसननि उनाव सिमा सोदांनायनि उनाव जे आवगैनि 2020आव जेरैबायदि फिक्सारमोन जोंनि फिक्सारा आलदा दा बिजनिनिया हयथ' बेखौ रायजो राजाफ्रा मोनथिया जानांगौ गोबाङानो। आवगाय नैबे सिडली पार्टआव निसिमानिफ्राय बे सिडली बिजाबावमोन। बेहाय दा नैबे डिलिमिटेसननि उनाव माबाजों आमगुरिजों खुंख्राझाराव जोङो हाबबाय। बे एकदम बिपिएफनि जोंनि मैखोम
मोनसे हल्ड गोनां आरोखि बियो बे प्राइमारि मोननैजोंनो जेम्सआथ' हरैनिफ्राय जेनबोयोमोन फैयै फैयै बे मोननैयाव देरहाफैयो आरो दाना फैदो नोङो नैबे सामथाइबारि गबदापारा बेबो माने माबा पार्टआवमोन निसिमा पार्टआव माने एमएलए सेगमेन्ट हिसाबै माबायावमोन आरो बियो सिडलियावमोन आरो नैबे उदालगुरि लेदु बाजार बे बङाइगावजोंमोनलाय बङाइगाव सेगमेन्टआवमोन आरो फैदो नैबे बागमारा माज्राबारि नहापारा सिसुबारि बियो अबायपुरि पार्टजोंमोन माने बङाइगावनि पार्टबो दं आरो उदालगुरि माने नर्थ अबेपुरि पार्ट दङ ओमफ्राय नैबे जा काजदवा दाङाइगाव नैबे हाइरडनि ओरै दलहापारा टल गेटनि बेबो दा आवगाय माने उत्तर उबायपुरियावमोन नर्थ उबायपुरियावमोन बा जोंनाव हाबबाय आरो नैबे मानिपुर पाटिलादवा साइडनि मेजर अंश माने बिजेपिनि हल्ड आरोखि बे 10,000सो बियो दानख' जालांदों आरोखि ओमफ्राय बै जोंना लन्डन आबदागुरि ना मानासाव बेयाव 8टा रेभिनिउ गामि बर' गामि बे मैखोम गामिया हाबदों आरोखि सरबगनिया फैबाय औ सरबगनि फैबाय दा बे हिसाबै जोंनि फिक्सारा एबाराव आलदा जों आवगायो 2000 सनाव डिलिमिटेसननि सिगां जोंनाव संखिया ओरैबायमोन जे फ्राय 46,000 बे बर'मोन आरोखि ओमफ्राय बिदिनो लागा लागि बर'नि एसेल' फासस'ल' खमा जाहैबाय नैबे बेंगलि फायोमोन ओमफ्राय माइनरिटिया 37,000ल'मोन बै समाव ओमफ्राय दा बे फिक्सारा नैबे डिलिमिटेसन जाबाय नालाय बबेबा हाबदेरबाय बबेबा आउट जाबाय सोरबा दानख' जाबाय दा जोंनि फिक्सारानो पेटार्नानो पपुलेसन पेटार्ना आलदा जाबाय जोंनिया दा जों बर'नि पपुलेसना जाहैबाय नैबे डिलिमिटेसननि उनाव 53,000आनो जों दा बर' जाबाय गुबुन 46,000निफ्राय 53 जाहैबाय आरो नैबे जिबिला माने बेंगलिया सेकेन्डमोन 500ल' खममोन बिसोरो दा द्रोद गाहायाव फावसायनानै बिसोरो 39,731 ना बेसेबांबा एक्जेक्टलि आं फिगारखौ बुंनो हानाय नंला फ्राय 40,000 एप्रक्सिमेट 40 ओमफ्राय नैबे माइनरिटि जिथु माने 37,000 बियो दावखोनानै दा 51,500 बेबायदि अलमस्ट बेबायदि जानानै दङ दा बेखायनो जों आरो नैबे निसिमायाबो जिथु जोंनि पार्टआ एमसिएलए थाबाय आरो सुबाइजारावबो जोङो 5,000नि बारा जोङो धीराज बरगयारिया देरहाखानाय बिपिएफआ आरो जों थुरिबारियाबो खलिलुर रहमानाबो 5,000आव जोङो देरहानाय खालि जोंनिया मा एसे नैबे मानास सेरफां समस्तियाव जोङो 1600 सामथिं बेयाव देरहादों आरोखि बिसोर इउपिपिएलआ आरो बिजेपिया आरो जोंनि गाहायसिनबाव बेहाय दा बे हिसाबै जोङो माने ओरैबायदि बुंनो हायो दा बिजनियाव माने जिखुनु मानसि बिपिएफनिफ्राय थिसनोब्लानो एकदम गोरलैयै केम्पेइन टेम्पेइननिफ्राय प्रयजन गैयामोन आरोखि आच्छा दा बाथ्राया बे मा जे बिपिएफआ माने बहुत देरहानायनि आसा दंमोन खिन्थु बे 20 नं बिजनि बियाबखौ माने बिजेपिनि केन्डिडेट अरुप कुमार देनो हगारना होनाय जाहैबाय सेक्रिफाइस खालामबाय बिपिएफआ दा बे बेलायाव नोंथाङा माबोरैहाय माने उदां बिजाथि जानायनि लाइनाव फैखो बेखौथ' मेन गुबै जाहोना बेयावनो जादों नालाय जाल्लाया जोङो जेनेबा सिगांनिफ्रायनो गुनुब गाना खोनाबाय थादों जे प्राय 15-20 दिनसोनि सिगांनिफ्राय मोनसे निउसाव धौ जाबाय थादों ओंखार भाइरेल जादों जे 11थायाव गेलेसिगोन बिपिएफआ आरो मोनब्रैखौ बिजेपिनि आगारसिगोन दा जों माने सारनिफ्रायबो क्लियार मोनाखै आं नङालै आंसो बुंगोन दा फाइनाल बा बिदि जोंबाय थादोंमोन सारा दा जोंबो बेखौनो गमामानि सानदों आरो निउसफ्राव जिथु दामनाय बे बुस्थुखौ जेनेबा ओरैनो एखमबा ओरैनो जास्ट माबानो थाखाय भाइरेल खालामनो थाखाय खोथाखौ बानायोथ' दा जों ओमफ्राय एसे उनाव बिसायख'थिनि जिथु नटिफिकेसननिया माने खाथिनिफ्राय खाथि फैबाय बा एसे गुनु गुदु जाबाय थादों जे आगार मारसिगोन नामा खिन्थु जोंनि बिजनिनि लिडारफ्रा फुल कनफिडेन्स अभार कनफिडेन्स लादों जे सारनि सायाव बिसास खालामदों बिजनिखौ खुनु हगारा माने खार'ना नैजे देरहानायनि अंकखौ जोंनाव बयनावबो हिसाब दंजोबो नालाय बेखौ मिस खालामा खिन्थु लास्ट मेच माने दा जोङो 19 तारिखआव मोनसे एक्जिकिउटिभ जिरायदों बिजनि डिस्ट्रिक्ट अफिसाव बयबो माने दंजोबो सोब कास्टनियानो दा बेहाय जों सावरायदों जे बिजेपिनो जुदि हगारोबा जों मा खालामनांगौ दा खोथा लाइनाथ' बिदिनो थांगासिनो दङ अलमस्ट क्लियारखौनो मोनथियाखांबाय दा जों बुङो जोंथ' बेखौ मानिनो हाया ओमफ्राय नांगौबा जोंनो फ्रेन्डलि मेचबाबो जोंनो गेलेनाय मोनसे सुबिदाखौ खालामना होनांगौ बेखौ आरोखि ओमफ्राय जोंनाथ' माइनरिटिफ्राव बयबो बे हाउसआ खिन्थु खोथा फैदों जे जों बिजेपिनो जों भट होआ
माइन'रिटिफ्राथ' डाइरेक्टलि लिडारफ्रा बुंखाथारबाय जों थैना थांबाबो जों बिसोरनो भट होआ आरो बर'आबो सेम प्रब्लेम जोंबो होखाथारा गतिके नांगौब्ला जोङो इन्डिपेन्डेन्ट माने बिपिएफनिफ्राय सासे उदां बिजाथि जानांगौ बेबायदि मोनसे थिनो जितु मोनायावसो ओइदिनखालि 19 तारिख मोनायावसो नै दाना टिकेटखौ डिक्लेयार खालामसै हाग्रामा सारा दा बेहायसो जों क्लियार बिनि सिगांनो जों रायलायग्रोनाय नालाय माने कनसेप्टआ जों माने मा खालामगोन मा मागोन ओरैनो फाइनाल कनसेप्टआव फैनो हायाखै खिन्थु जे अखानायै 20 तारिखआव जोङो धरना होनोसै जे प्राइमारि जा गासै 28टा प्राइमारि दं बिजनियाव नैबे निसिमा मोननैखौ लादेरनानै दा निसिमाखौ जों लिंहराखैमोन बिजनि पार्टखौ जोंहा 26टा दङ 26टानिफ्राय जोङो 100 जन करि डिस्ट्रिक्टआनो अर्डार हरनानै मानसि लाबोनांगौ जे जोङो प्रटेस्ट खालामनांगौ प्रटेस्ट खालामनानै माने जाहाथे रावा जोंना बे खुद्रि सारनाय हाग्रामा सारसिम सहैनांगौ ओमफ्राय जाबाय दा मोनायावथ' दाना टिकेटआ डिक्लेयार होबाय सारा 9टासो समाव गमामायनो जों जेखौ सानदों जेखौ गिदों बेनो जामारबाय बिजनिया बे मोनब्रैनि गेजेराव गोग्लैबाय अखानायै ओमफ्राय मानसिफ्रा 26ल' जानांगौ 26टा प्राइमारि 100 जन करिबा खिन्थु 10,000सो मानसि बबेनिफ्राय गेदारिं जाखो जाबाय आरोखि आसरित मानसिफोरनि मोखांखौ नायनायावथ' एकदम दस्रा रोखोमनि रागा एकदम बयनि सायाव मोखाङाव माने खुगायाव मिनिनाय गैया सुखुनाय गैया ओमफ्राय बिदिनो धरना होगासिनो दङ जों मानिया बे सवालि स्कुलनि फिल्डनि गेजेराव बे जोंनि पार्टि अफिसनि मोखाङाव दा मानसिफ्राथ' गरमनिफ्राय गरम जाबाय उत्तेजना जाबाय ओमफ्राय जों डिस्ट्रिक्टआ 8टा 9टानिफ्राय गसंनाय बिसोरबो 11टा जाबाय जोंनि डिस्ट्रिक्टनि लिडारफ्राबो बिसिम थावनो दाना बुजायनो साहस गैला माने गरम जाबायना परिबेसा ओमफ्राय आं पार्टि अफिसाव थांना बुंबाय आच्छा बे मानसिफोरखौ बिदि ओरैनो गरम जागासिनो दङ माइकआव होख्रावगासिनो दङ सिचुवेसना गाज्रि जानो हागौ होननानै आङो बै आदार रेन्जेन्डा पानबारिनि बेखौजों आङो थांनानै जोङो अफिसाव थांबा आं बुंहैबाय आरोखि दा मानसिफ्रा गसंबाय थाबाय थांजासिगोन दा बिसोरखौ सामलायनांगोन नङाबा दा गरम जालाबायगोन होननानै आंखौ सेक्रेटारि र' जों माबा मोनसे रायलायदों मा बुंनांगौ रायलायदों आंखौ एसे गोब्राब बुंदों आरोखि आं सुखुवाखै हे दे नोंसोर मा जायो जादोलै होननानै आं ओंखारलांबाय आरो नायबा माने मानसिफ्राथ' बुंहांबाय बे माने जों अफिसखौ गाग्लोबगोन जोंनाव जुदि थाब फैनानै जोंनि लिडारफ्रा जोंखौ जुदि बुजायफैयाबा मा खारनाव जों माने बिजनेखौ एफा मोजां देरहानायनि सुजुग दंबाबो जों मानो मोनाखै बिदि जालायलायदों आरोखि दा जों आधा घन्टानिखौ गेजेरावबा जों हाबफैनोसै नै अफिसाव होननानै बिसोरबो गिबाय खोमा दरजा मारिनासो थाबायनो आंथ' मिथिला उनावनो नै सेंग्राफ्रा नेनो हायैनि थांलायलायनानै सियार थियार बुख्रुबलायनानै बिसोरखौ लाना फैनानै फैबाय आंथ' बे गेजेराव गैया मा रायलायखो बिसोर ओंखारलांफिननानै थांनायखौ माने बेंखनना लांजोबबाय आरो जोंनि मानसिफ्रानो बे प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ गारियाव गाखोनानै बिसोर थांबाय दानाथ' मानसिफ्राथ' गरम जासिनबायना गैला सोरजों रायलायगोन लिडारानो गैला दसे बिदिनो जों मानियाबालाय मा जाबावनो आं लामायाव दंबाय थायोमोन दाना बे माबायावनो आरोखि जितु रायजो राजा दङ केम्पासावनो दङ आं गोजानाव दङ आं बेयाव थांदेरालै होननानै सानै साथामसो फैनाय सेंग्राफोर फैनानै आंखौ बोना लांबाय दाना बोना लांबाय आंथ' मा जाखो होनना बुंबाय आंहा गिदबलायला आंखौसो बे गरमाव बुसिगोन नामासो सानलायलाङाबो बिदि आरोखि थांबाय ओमफ्राय बुंबाय होननाया बै जा मादै नांदार बै कार्जिनि जा माबा सचिन कार्जिनि मिसेस आदै नों उपाय गैया माने नोङो जोंनि बिपिएफनिफ्राय नोङो निर्दलीय गेलेनांसिगौ नों गेलेथारनांगौ आमफ्राय आंथ' बाबा आन्दासानो गैया हस मा दां जेबो मिथियानो जै बिदिनो टेबोलाव बोखोबाय दाना नारखोबाय बे दंफांनि टेबोल दंमोन जोंनिया पार्टि अफिसावनो गिदिरनो बेयाव गाखोबाय दा बेयावनो गखना होरगे जोंनिफ्राय बिपिएफनिफ्राय उदां बिजाथि जोंहा डिम्बिस्वर बर' जाबाय आरोखि बेनो जोङो टिकेट होनाय जाबाय खिन्थु बेनो जायो दा नै दा टिकेटनि बेलायाव आंनि काहानिया आरोखि आंथ' रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ बुजिबाय एथ' बुरजा खिन्थु ओइदिनखालि आं जुदि बे समाव जुदि बे रायजोनि जिथु डिमान्ड बे आंखौ बिजाथि होनायखौ आं जुदि गनायाबा आरो गरमसिन जाबावगोन परिबेसा गाज्रि जागौमोन आरोखि खिन्थु लासैनो मानसिफोरनिया नर्माल जाबोदों आरो आच्छा दा नोंथाङाथ' रायजोनि आं मोनसे खोथाखौ बुंबावो दा बेखायनो आरोखि आंखौ मालाबाबो उदां बिजाथिल' दाहोन आंखौ बुंनांगोन बिपिएफनि उदां बिजाथि आरो टिकेटआ आंनो बे बिपिएफनि जोंनि मोजां मोनग्रा 10,000सो गेदारिंआसो आंनो होदों खिन्थु आंनि टिकेटआ हाग्रामा सारनिफ्राय फैयाखै आरोखि बेखिनि खोथा आच्छा दा बाथ्रा जाहैबाय मा जे
नोंथाङाथ' उदां बिजाथि जाबाय BPFनि नोंथां बुंलाबाय BPFनि उदां बिजाथि BPF फारसेनिफ्राय आरो बेवहाय बिजनि हालामनि गासै प्राइमारि BPFफोरा नोंथांखौ थिखांनाय जादों देखायनाय जादों बेजों नोंथाङा बिजाथिबो गसंबाय दा बाथ्राया बिजनिनि जिनोखि परिबेस एबा कमिउनिटि पलिटिक्स बिजनियाव दङ नोंथां बुंखाबाय जे लगभग 53,000 भटार्स फ्रम बड' कमिउनिटि आरो मुस्लिमनिफ्राय 52,000 लगभग आरो बेंगलिनिफ्राय 49,000 सामथिं दा बेबायदि हालोद दङ आरो गुबुन गुबुन दङ एसे एनै बिथांमोना काउन्टआव फैयाब्लाबो बिथांमोनाबो बे भटनि माबायाव फैयो दा बाथ्राया मा जे नोंथां बे कमिउनिटि पलिटिक्सखौ नोजोर होनानै जों नुनो मोन्दों जे बेवहाय हारियारि मोनसे माने भटआसो गोग्लैगोन नामा जेरैहाय जों नुनो मोन्दों जे दा बेवहाय अरुण कुमार देआ बेंगलि सुबुं बिब्दिनो बेवहाय आरो सासे बेंगलि सुबुं दङ कंग्रेसनिफ्राय कन्टेस्ट खालामदों रजरकान्ति राय साहा रजरकान्ति साहा बियो बेंगलि कमिउनिटिनि कंग्रेसनिफ्राय कन्टेस्ट खालामदों आरो मुस्लिमफोरनिफ्रायबो दङ दहमै दा नांफुगासिनो BPFनिफ्रायनो ओंखारनाय BPFनिनो MCLAमोन बिथाङा BPFनि बिबाननिफ्राय ओंखारनानै दा बिजाथि गसंदों खलिलुर रहमान दा बेखौ नोजोर होयोब्ला जे आरो बर'आव सासे मैखोम केन्डिडेट दंबावो जाहैबाय UPPLनि कमल सिंह नार्जारी बिथाङा खनथाम गाहाम MLA जादोंमोन आरो थांनाय बारावबो बिथाङा एसेल' भटनि डिफारेन्सआव जेनदों थारमाने BPFनि केन्डिडेटमोन बिथाङा दा बेखौ नोजोर हरोब्ला जों नुनो मोनो जे माने नोंथांनि जेनाखि भट बर'नि भट बेयो बांसिन नोंथांनाव गोलैगोन आरो खावसेया कमल सिंहनाव गोलैगोन दा बेवहाय नोंथाङा बुंबाय थादों जे बे BPFनि भट बा BPFनि केन्डिडेट नोंथाङा बुंना लादों दा बेवहाय बेसेबां कनफिडेन्ट दं नोंथां गुबुन गुबुन जाथिनि भटखौ दा खोथाया जाहैबाय ओरैबायदि एक नम्बर जोंनिया BPFनि मानसिफ्रा दिनै BJP जानायखाय आरो स्पेशेलि बाहेरानि जायखौ जों सालानि मास होनो उरुप कुमार दे बेखौ जोंनि BPFनि मानसिया कमिउनिटि वाइसल' नङा माने मोनसे कमिउनिटिल' नङा एभ्रि कमिउनिटि एक्सेप्ट खालामनो हायाखै बिजनियाव बिसोरनो दिनै BJP जाय लाइननिफ्राय फैदोंमोन BJPनि जा जोंनि लकेलबाबो मोनसे खोथामोन दा बेहायनो बिसोरो माने गावसोरजों गावनो कनफ्लिक्ट जालायलायबाय जेरै अजय राय उरुपनाथ बिश्वजित राय बिसोर मेन दाबिदारमोन नालाय BJPनिफ्राय बिसोरो दा सायावल' जास्ट नाम केवासल' BJP जानानै दं सिंजों खिन्थु बिसोर एकदम स्प्लिट जाजोब्बाय दा बिसोरनि ग्रुपआ कमप्लिटलि माने जायफोर माने बिसोरनि फलोवार्समोन अजय रायमोननि जितु माने फलोवार्समोन गावसोर नङा खिन्थु बिसोरनि ग्रुपआ दासिमबो अहर आंजोंनो चेनेलाव दङ आंजों थायो बिसोरो खुनु दिन उरुप देखौ माने देरहानायाव गैया बे एकदमबारे माबा आरोखि ओमफ्राय मोनसेया जाहैबाय दे जोंनि बर' मानसिया BJPखौ मोनसे माने जोंनि सुथ्रु बादि लायो जोंनि माने आलदा बे मोनसे जोंनि माने जों बजबना लानो हाया गोसोआव माबा मोनसे जाथि हिसाबै बेंगलिखौ नङा खिन्थु नैबे BJP हिसाबै बे बुस्थुखौ जों लायो बर'फ्रा आरो बांगालाथ' आरो रासिन एलार्जि जाबावो बिसोरखौ बेथ' डाइरेक्ट बुंखादों आरो ओरैबायदि बुंदों दाख्लै जोंना नासिरुद्दिन साहब बे जे बे भाइस प्रिन्सिपाल जोंनि BPFनिनो मैखोम माने बिबान जोंनि डिस्ट्रिक्टनि बे भाइस प्रेसिडेन्टआव दं खोमा बिथाङाथ' बुंबाय जाय ओइदिनखालि मिटिंखौ गावनो प्रिसाइड खालामदोंमोन जे जोङो उरुप देखौ जोंनि बांगाल एरियायाव दा माइनरिटि एरियायाव जोङो सोनो हाया आरो दासो सोबानो जोंनि हयथ' बे जायगायाव जोंनाव रायदर निसिना हब पारे एटु कारणे आमी इटु रिक्स ल'ब नोवारो जों आरो थांनो हाया दा जों ओरैबायदि जाबाय BJPया माने मुस्लिमा जाहैबाय माने दा माने अमा बेदर जायै मानसिफोरखौ जोंखौ गोदोनायाव सोनो जबरदस्ति जा होनना थिनगासिनो बेथ' जाया भटआथ' जोंनि अधिकारसो नैबेदि खोथा जालायलायदों दा मिथिंनि आखारनो बे खोथाफ्रा जादों आरोखि दा बिसोरथ' बुंखादों सिदा सिदिनि मोननै कमिटिजों दा मुसलमानजों जोंजों BJP हिसाबै आरो उरुप दे हिसाबै पार्सनेलि जों होआ दा आंहाथ' मोनसे खोथाया ओरैबायदि आरो हयथ' माने BPFनि जायफोर आंखौ थिखांदोंमोन दिनै जोंना मोनसे फ्रेन्डशिपनिथ' मोनसे नियम निथि थायो नालाय दा जोंनिया माने हाग्रामा महिलारि सारा दा जोंनो 11थाखौ जों गेलेनोसै जाबाय BPFआ आरो मोनब्रैखौ दा फ्रेन्डलि मेच माने बे एलायन्सनि जितु नियमानो जाहैबाय जे BJPया नैबे 11थायाव
जेरैखि जाया देरहानांगौ बिपिएफखौ आरो बिपिएफआ नैबे मोनब्रैयाव जेरैखि जाया देरहानांगौ दा जोंनि बिजनियाव एसे माने बे बुस्थुआनो जाहैबाय जे माबोरै माने जोंनि पार्टिफ्रा माने दिम्बिखौ डाइरेक्टनो माने बिपिएफनि भटार्सफोरखौ होहोनो बे बुस्थुआ जाबाय थारमाने नैबाव जुदि सिंजों जुदि आन्डारस्टेन्डिं जानानै जुदि होहोयोब्ला बै 11थायाव बे जोंनि माने बिपिएफनि समस्थियाव 11था जितु बेयाव इफेक्ट जाहैगोन बियो आरो गावसोरबो बिदि खालामनो हागौ आरो फ्रेन्डशिपनि जितु दङ बियो मोनसे लयेलिटि बा थानाय नङा बा ट्रास्टआ थानाय नङा माने प्रतारना माने टकबाज मोनसे जागोन आरोखि बे माबाया आरोखि जायनि थाखायनो स्ट्रिक्टलि दा बिपिएफनि लिडार्स आरो वार्कार्सफोरखौ जे आंजों बेरायनाय मानायखौ बादा होदों आरो स्पेसियलि जोंना बिजिनिफ्राय आं बुङो आरो नैबे प्रदीप ब्रह्मआ बेखौ पार्सनेलि आंजों मोनसे लादों खोमा बियो आंथ' एथ'ग्राब दस्राफ्राव सोंहरबाय माने बेबायदि नङा बे आंखौ पार्सनेलि लादों खोमा बे बुस्थुखौ अभार स्ट्रिक्ट खालामदों आरोखि दा एक्सपेक्ट खालामगोन मागोन ओरैबायदि आरो दा खिन्थु जाय मानसिफ्रा बर'नि गेजेरावथ' हाबनो हायाखै बेबायदि हाखायाखैनो ओमफ्राय जि जायगायाव माने बर' एरियाव थांदों बेहाय माने जाय जोंनि लिडारफ्रा बुंदों खुगाजों खिन्थु गोसोजों बुङाखै आरो जाय बुंग्रा आंहा बिसास दं बिसोरबो बे उरुपदेनो बा बिजेपिनो भट होआ बिबाराव होआ बे आल्टिमेटलि जों होगोन आरो आं हारसिं हिसाबै आंथ' जेबो गैया आदा आं हारसिं हिसाबै दिम्बिस्वर बर' हिसाबै आं जेबो गैया आं हारसिङै दिनै इन्डिपेन्डेन्ट गेलेयोबा आं 1000 भट मोनगोन ना बेखौ सन्देह दं खिन्थु आंनि बेगाव मा दङ नांगोल दं बे नांगोलनि जायगा गैयि भटार्सफ्रा बेखौ लांदां जायगायाव सुफुंनो थाखायसो खालि जायगायाव बे जाहाजा दिनै फैदों आंनि प्रटेक्सनल' जाहाज नालाय बे जाहाजा फैदों बे जाहाजाव थुनाय माने नांगोलाव थुनाय बे एखे खोथा आरोखि खलिलुर रहमान आं खलिलुर रहमानखौ येस इन्टारेस्टिंलाय बियो दा खलिलुर रहमाननि बेलायाव जाहैबाय 15 बोसोर बिपिएफआ बे थुरिबारि समस्थियाव जोंहा माबा गैया एमसिएलए गैया दै खिन्थु एबाराव बा थुरिबारिनि माखासे जनसाधारनफ्रा कुनु जाति धर्म जात बाद बेखौ बाद होनानै सोरबा एबिएमसु खालामदों सोरबा नेमसु खालामदों सोरबा आमसु खालामदों सोरबा आख्रासु खालामदों सोरबा मा खालामदों एक गट माने मोनसे माने जेबो माने मा डिभिजन गैयालासेनो गावस्रालायनाय गैयालासे ज' जानानै खलिलुर साहाबनो भट होबाय देरहाबायबो 5000आव गिबिबार बिपिएफआ देरहादों ओमफ्राय दा रुलिं गभर्नमेन्टनि बे एमसिएलए बियो दा एमसिएलएनिफ्राय रिजाइन होनानै बियो निर्दलीय गेलेबाय बे माने बिपिएफनि दोलोनि नंला बेथ' अपोजिसनावसो थाबाय दा बिनि इयारलि एमसिएलए फान्डआ 50 लाख खिन्थु हाग्रामा सारनि अननायाव रुलिंआव दंखा बियो 50 कौटिनिबो बारा हाग्रामा सारा बे समस्थियाव नैबे फास मास मोनब्रै मोनबायावनो हरदों आं बेखौ मिथिथारो दिनै सरकारि आसनि जिफोर दङ आइबिएसनिफ्राय लानानै सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै अरुण'दयनिफ्राय लानानै जेसेबां दङ बेखौ बिथाङानो गावनि आखाइजों होदों आरो बियो रायजो राजाखौ ओरैबायदि सुजुग मोनसे रुलिं गभर्नमेन्टआव थानानै जायनाखि 15 बोसोर लामा दालां जेबो जायाखै आं दा केम्पेइन खालामनो मिथिबायथ' हयथ' रुलिं गैयैखाय जायाखै खोमा दा बियो सुजुग मोनदोंमोन खिन्थु बियो रिजाइन होनानै दिनै थांबाय बे आसरित बाथ्रा सोर दा खलिलुर रहमाना बिसोरो दा 51,000आव दङ जनसंख्या दा जुदि दानि दुनि 90% जायोबा बिदिनो मा बेसेबां जाहैनो 45सो फल जाहैगोन बे मुसलमान मानसिफ्रा माइनरिटिफ्रा गासिबो ज' दे खलिलुर जाथिनि मानसिखौ देरहानांगौ होजोबबाबो बोरै देरहाया मानो होनबा नों 40-45 मालाबाबो देरहानायनि अंख नङा 50 नांहैथारगोन बारथारनांगोन दा बे बेलायाव माने मिनिथाव बाथ्रा बेखौ जोंनि माइनरिटिनि माखासे मानसिफ्रा बुजिजोबगौ जे बियो जास्ट उरुपदेखौ हेल्प खालामनो थाखाय बे बुस्थुखौ मावदों बे भटआव हयथ' आंनाव फैगौमोन नङाबा कमल सिंनाव थांगौमोन कमल सिं सारनाव जुदि 5000 भट थांनाय माने ओजों 5000 उरुप प्लास जाहैनाय आरोखि दा मिनिथावा हयथ' माबा मोनसे अंक दं बेखौ जों मिथिगौ आं दा बुंजोबला खोनादों आरो बेखौ थुरिबारिनि मानसिफ्रा बेनो भट होआ बेनि थाखायनो होआ दासो चान्स मोनदों थुरिबारिखौ माने एबाराव रुलिं गभर्नमेन्टआव थानानै जोंनि जायगाखौ माने थुरिबारि समाजखौ डेभेलप खालामनो मोनसे बिराद आसा दंमोन आरो बिसोरो थुरिबारिनि मानसिफ्रा ओरैबायदि दुखु मोनदों जे खमसे खम जों देरहाहोबाय बेखौ जोंनाव जे सोंनानै थां दायथ' दंमोन ना बेहा
नोंखौ एथ' रायजो राजा थुरिबारि मानसिफ्रा अननानै देरहा होहरबाय थिसन हरबाय खिन्थु नों मा डिसिसन लाय रायजोनावथ' सोंनांगौ दंना नाइतिक दायित्व दंमोन बिहा कमल सिंह नार्जारि कमल सिंह नार्जारि येस थांनाय 2020 सनाव बियो जोंनि बिपिएफनिफ्रायनो बेट गेलेदों प्रभात बसुमतारी धनन्जय बसुमतारी बिसोर सानै जोंनि बिपिएफनि एमसिएलएमोन बिथांमोना कमल सिंह नार्जारि स्पेशली बिनि थाखाय एगेन्स्ट जानानै बिपिएफनिफ्रायनो गावलांनानै गुबुनाव थांनानै एगेन्स्ट खालामनायाव जोङो कमल सिंह नार्जारिखौ बा बिपिएफखौ जों फेजेननो हादों मात्र 1000 गांथाम भटआव कमल सिंहआ अलरेडि सारा 15 बोसोर बियो एमएलए जाबोबाय बे जाबोबाय बिनि जिथु मावनाय मानाय जों 15 बोसोर आखाइनि जोङो रायजोफ्रा जाबाय आरो मोनसे खोथा जाहैबाय माने बै माबाया मा होनो बे कमल सिंहनि बेनाराव मा दङ इउपिपिएल ट्रेक्टर बे ट्रेक्टरा जि जोंनि रायजोजों जोंनि रायजो राजाजों नैबे बोसोरबायावनो जों बुजिनानै रायजो राजाया बेखौ जे होखारबाय जायनि थाखाय जों 28टा मोनदों 28टा मोनखांनायनि उनाव बिथांमोना मात्र 7टा मोनदों 12था बेसेबां दंमोन बेनिफ्राय खमायबाय बे मानि थाखाय जों बे दुरबल नेतृत्व होनायनि थाखायनो मोजां मावनायनि थाखायनो बे हेमन्त बिश्व आसामनि जोंनि मानगोनां चिफ मिनिस्टारनि आखायाव गोग्लैनानै साबिया बेयावसो थाबाय नालाय दुरबल स्थिति जेबो खोथा बुंनो हाया आरो स्पेशली नैबे बांगाल मानसिफ्रा सरि बांगाल माइनरिटि मानसिफ्रा मुसलमानफ्रा इलेक्शनफोरखौ ओमफ्राय नैबे माबाखौ मस्जिद माद्रासा बा मक्तब बेफोरखौ बुख्रुबनाय मानाय नैबेफोरखौ होबथानो हायिनि माने प्रमद बर'आ बै समाव माने नैबे बांगालफ्रा बेखायनो जायनि थाखायनो जोंनि बिपिएफखौ लोब लोब भट होनाय आरोखि जोंनि बिटिसि आवनो प्रमद बर' थानायावनो नटिस फैयो इलेक्शननि माइनरिटिफोरनाव आरो जि बिला माने खोथा बुंदोंमोन प्रमद बर'आ माने सुइजारलेण्ड बानायगोन बिटिसिखौ 1 vote 1 job 75,000 for each self help group বিভিন্ন কথা ओमफ्राय जेरै माने मा होनो जोंनि मोनखानाय जाखासे जिथु पावार दंमोन बिटिसिनि बेफोर खमायलांबाय बाराद्राय माने मिशन भिजन उमुक खुगाजोंनो बुंजोबनानै सेस नैबे बोसोरबाया जायनि थाखायनो इउपिपिएलआ दा रुलिं गभर्नमेन्टआव गैला बे एकदम सेस गोदोना थालांबाय ओमफ्राय बिनिनो सासे अंशीदार हिसाबै कमल सिंह नार्जारिया बिनिनो केन्डिडेट दा कमल सिंह नार्जारि हिसाबै गावहा इसिबां जुदि माइनास गैयाबाबो ड्रबेक्सफोर गैयामोनब्लाबो नैबे इउपिपिएल टीमानो दा रुलिंआव गैया जायनि थाखायनो बे नावआव दंखायो नालाय बियो बे ट्रेक्टराव बेखौ डुबायगोन आरो कमल सिंह नार्जारिखौ 15 बोसोर जितिया माने जोङो बि जोंनिनो ड्राइभारमोन नालाय गारिखौ बोरै सालायखो बोरै माखो दा बिनि आखाइजोंनो जों 15 बोसोर जानायाव मानसिफ्रा मा बायदि टेस्टमोन मामोन जों आन्दाज दंजोबो किन्तु एबाराव आं मिथिगौ बा बिभिन्न इन्टेलेक्चुयेल एंगेल जातिनि एंगेलनिफ्राय जिहेतु जों 15 बोसोर जों बेखौ मोनबाय उरुप दिखौबो जोङो एक्सेप्ट खालामलाबा जोंनि बिजनेसनिफ्राय बिभिन्न जाति कमिउनिटिया जोंनो गतिके जोंनो फ्रेश गोदान सासे मानसि नांगौ बे हिसाबै बिजनेसआव डिमान्ड जानानै दं आरो बेनो धौ जानानै दं दा आं बेखौ मिथियो कंग्रेसनि बिजाथि रजत कान्ति साहा बिथाङाबो जोबोद हल बुंदोङो आरो बिथाङा जाय बेंगल कमिउनिटिनिफ्राय फैनाय बेराफारसे कंग्रेस होननाय लोगो लोगोनो बे मुस्लिम भटारा बुहुत बिथांमोननि फारसे दङ दा बेखौ नोजोर होयोब्ला कंग्रेसआ बिजनि बियाबाव देरहानायनि आसा दं बेखौ जों नुनो मोनो न बे जानाय नङा जों बिजनियाव थानायलै एफा गोबावनिफ्रायनो आरो जोंबो राजनितिकआव दङ बिजनिनि मानसिफ्रा जनसाधारना बिसोरो बिराद सालाक दा बिजनियाव आरो माइनरिटि स्पेसियेलि बिसोरो पलिटिकेलि रासिन कन्सियास मानो होनना बुङोबा बिसोरो बै जायफोर माने धर्मगुरु दं मस्जिद मक्तब नैबे माद्रासायाव नैबे हाजि मौलानाफोर जे बुङो बेनिफ्रायसो जायो बे बाखिफ्रा फल'वार्ससो बिसोरनि खोथाखौ नायनानै थाबाय थायो मोखाङाव दा गतिके बिसोरो जिहेतु सिनियरफोरनि माखासे लिडार्सफोरनि गावसोरनि गोरोंफोरनि हिसाबै सोलियो नालाय बिसोर खिन्थु जोंनाव एइउडिएफ आरो माने कंग्रेस होननाय खुनु ढौ गैया गतिके बे माइनरिटिफ्राबो आरो जि रजत कान्तिया बेंगलिब्लाबो बियो माने देरहाखाया जि जायगायाव बेखौ मिथिनानै नस्थ' खालामा बिजनि माबाया दा एकदम बे टटेलि माने खुनु माबा गैया आरोखि
नोंथाङा एमएलए जानायनि उनावहाय मा प्लेनिं दङ बिजनेसनि थाखाय जोंनिया प्लानिंआ मेन खोथाया जाहैबाय आंनिया एक नम्बराव जाहैबाय जोंनि राजाया बिजनेसनिया जोंनि लकेलनिफ्राय जानांगौ आरो जोंनि मेजरिटिनिफ्राय जानांगौ बै सालानि उरुप कुमार दे जों बाहेरानिखौ जों होनो नाङा आरो जोंनि जाति हा थामोनथा आरो जोंनि समस्ति बाहायनायानो आंनि मेन लक्ष्य सिगां बे राजनिति बाबै बाखि मावनाय दांनायाथ' इट इज माय प्रायरिटि इट्स माय रेसपन्सिबिलिटि एसे आं रायजोनि प्रतिनिधि जाबाय जितिया बे आंनि गुदुर दायित्व बे जायगानि डेभेलपमेन्टफ्रा मावनाया जाबाय थागोन बे अट'मेटिकआ किन्तु बेयाव जा जाति हारिनि सेन्टिमेन्ट नांनानै दङ जोङो मालाबाबो जों खेबसे 2020आव भुलखौ मावबोबाय जोङो उरुप देखौ जों अजायराखौ देरहाहोनानै बे दायनि बे भुलनि जों खिथेरखौ जोङो दा भुगिनानै भुगिनांगासिनो दं आरो बे भुलखौनो जुदि एबाराव मावबावोब्ला नेक्स्ट जेनेरेशना जोंनि इयुन जेनेरेशना जोंखौ मा फोनांगोन नोंसोर मा खालामना थाया बै समावनो जोंखौ बखिगोन बेखायनो रायजो राजा 10,000सो मानसिया आंखौ दिनै बे दायित्वखौ आंनो होबाय हमथानायखौ जाति जोंनि हारि जोंनि माने हा आरो जोंनि माने नैबे समस्ति बाजारखौ रेसपन्सिबल आंनो होबाय दा आं बेखौ मानिनानै दङ बे आंनि प्रथम खामानि जागोन आरो आंहा बेयाव सैथो माने बेयाव देरहासार जागोन आं मोनथियो एक नम्बर खामानिया बे जागोन जोंनिया आरो बिनि उनावसो नैबे डेभेलपमेन्टआ अट'मेटिक जागोन प्रायरिटि बेसिस जागोन मा मावगोन बे नङा दानि जुगाव जोंनिया इस्यु बेस जानांगौ बबे बुस्थुखौ मावोबा बबे बुस्थुआ जोंहा खहा जानाय नङा आं बुंनो हागोन आं दल' मावनो हागोन उमुक मावगोन येस मावगोन बियो बे अट'मेटिकआ नोंनि स्ट्रं नेतृत्व होनायनि सायाव बे केपासिटि दंबा दिस इज जास्ट सिम्पोल थिं बे जोंनि रायजोनि थाखाय दायबद्ध जों रेसपन्सिबिलिटि जों लाखानाय बेखायनो आं उमुक मावगोन उमुक होगोन थुमुक होगोन आं बेखौ बुंनाय नङा आरोखि जोंहा बेयाव इस्यु दङ जातिनि सोमोन्दै इस्यु दङ बेहाय जा आसाम आयेन आफादाव नोंथाङा सोद्रोमा जाहैबाय बेनि उनावहाय नोंथांनि रला मा जागोन बड'लेण्डनि थाखाय नोंथाङा मा रल लाहैगोन बड'लेण्डनि थाखाय जिहेथु आं दाबो सानो आं बिपिएफ जोङो आं बिपिएफनि थाखायसो आं दिनै बिजाथिनि थाखाय आं दिनै देरहानायनि मोनसे अंकआव फैदों आं हारसिं आं दहाय बुंखाबाय आं 1000बो भट मोननाय नङा आं दिनै बिसोर किन्तु जाहैबाय जा दोलोजों आंहा दासिमबो आङो बिपिएफ दोलोआवनो आं गावखौनो दं बायदि मोनो मानो होनबा हाग्रामा सारा आंखौ रायोबाबो बुङोब्लाबो आंखौ दुखु मोनदोंब्लाबो आं देरहाखांनायनि उनाव आं हाग्रामा सारजोंनो आं बे जायगायावनो थांफिनगोन आंहा जेरावबो गलि गैया आं थांखाथारनांगोन बेहायनो आरो आं थांगोन आं दस्रायाव थांनांगोन किन्तु जोंनि बिपिएफनि जिथु निति आदर्श जोंनि एम्बिसन बे दोलोआ जेखौ आंखौ बड'लेण्डनि सोमोन्दै जे दायित्व होयो जों दोलो हिसाबै बिपिएफनि जिथु आइडल हिसाबै आं बेखौ जोंनि हारिनि बा बड'लेण्डनि थाखाय आं मावहैगोन बेखिनि खोथा आरोखि आच्छा नोंथाङा होमबा बिपिएफखौनो मदद होगोन जुदि बिपिएफआ सरकाराव बाहागो लाबाय मन्थ्रिनि बाथ्रा फैगोन नोंथाङाबो क्लेम खालामगोन नामा मन्थ्रि जानो थाखाय अभियासलि बेथ' गल्डेन अपरचुनिटि दिनै जोङो जुदि एबसलुट मेजरिटि नङाब्ला कलिसन गभर्नमेन्ट जायोबा जों दिसपुराव थोब्ले माब्लेबा दिस इज द गल्डेन अपरचुनिटि येस आइ लाक्स वाइ नट खालामनांगोन नोंथाङाबो मन्थ्रि जानाय गोसो दङ येस बेखौनो बुंदों आङो बेथ' जोंहा गल्डेन अपरचुनिटि जागोन मानो आङो बिपिएफनिफ्रायबो दा आफादत बिपिएफनि भट लानानै देरहादोंब्लाबोथ' आङो इन्डिपेन्डेन्ट नालाय दा बे समाव जुदि आंना प्राइभेटाइज सिगां हाग्रामा सार दे आं हाग्रामा सारानो थाखागोन आङो किन्तु आङो हाग्रामा सारजोंब्लाबो जिहेतु आं बिजाथि जाहैबाय नालाय सासे इम्पर्टेन्ट आंहा रासिन मोनगोन हिसाबै आं बे सुजुगखौ आं लागोन मिनिस्टारखौ आं बिगोन मानो बिया जानो जुदि बिदि अपरचुनिटि फैयोबा दा नुनो मोन्दों जे बिजेपिनि मानेकि फोसावदिंनाय खामानि बे जरदार जागासिनो दङ आरो बिपिएफनि लिडारफ्रानो नांफागासिनो दं होननानै मोनथि मोननाय जादों बावैसो उलुबारियावहाय बिराद गेदेर मोनसे मेल जादोंमोन बेवहाय चिफ मिनिस्टार फैदों आरो हाग्रा महिलारि फैदों लोगोसेनो गोबां माने जाथि जनगोष्ठीनि लिडारफोरबो दङमोन जेरावनाखि आख्रासुनि मोनसे समनि दैदेनगिरि आरो दा खसरा ससे सम्मिलननि प्रेसिडेन्ट बिश्वजित रायखौबो जों नुनो मोननाय जादों दा गोबां बिपिएफ लिडारफोरबो जों नुदों आरो बिजनिनि बा हर्ता कर्ता बिपिएफनि मालिकफोर बुंनो थाङोब्ला बिथांमोनहा माने डिसिडिं फेक्टर होनना बुंनाय जायो दा बिथांमोनहाबो बे दंमोन दा बे हिसाबै नोंथाङा माने माबोरै आसा खालामदों जे नोंथांनि फैगौ जेनाखि बिसायख'थिनि जुजिनाय आङो बे माखासे बुस्थुखौ जेनेबा बिश्वजितमोननि मानि सोरबोनि खोथाखौ बुंदों जे मैखोमानो दाखालि नैबाव जेब्ला नमिनेसनखौ होयो क'क्राझाराव माने साजालावसो हैनांगौमोन ना नमिनेसनखौ बेयाव होदों
माने ओइ जेरै गेदारिं जादों बिजनियाव नमिनेसनखौ हैदों बेहाय खैजोन थांदों खिन्थु पाब्लिक गेदारिंबो जादों जे दाख्लै नों उलुबारि जितु ढौ बेखौ होनदोंना बेयाव 200-300 करिनि बेफार जादों अखा हानाय बोथोर ना पार्टिखौ ओरैबायदि अर्डार होबाय बे प्राइमारिफोरखौ जे मास्ट 10 खान करि हरदों गारि जेरैखि जाया मानसि लाबोनांगौ नङाबा आंहा मान सन्मान सेस जागोन चिफ मिनिस्टार फैनाय खोथा दं बेबायदि आरो दाख्लैबो जितु माने खै तारिखआवमोनलाय नमिनेसना डेटआ र' बावलायलांबाय आङो 22 ना 22 मोनने ओइदिनखालि नमिनेसनाव जेब्ला माने फैदों मानसिफ्रा उरुपदेया जेब्ला माने जय श्री राम होनबाय ना बांगाला हे गैला सासे गैला ओंखारजोब्बायबो बे दृश्य आरोखि दा बेहायबो नों मानसिफोरनाव हाबना नायदो बेहाय मानसि जानायजों जे बे भट मोनगोन नङा ना जोंनि दोलो बिपिएमनि दोलोआ जोङो श' खालामथारनांगौ नङाबा बेहाय माने एसे उसुबिदा नुलायलायनाय जायो खिन्थु दाबोथ' नों हाबदों नै मानसिफ्रा ओंखारदों बिबार माला होदों माबा खालामदों एनडिए भट दिबना नाय रावबो महिला बर'फ्रा आखाइ थिखाङा बेयावनो मोखां फिसा जाना फैयो बे दा मंगलयानाव लागै थांबाय 7 जनजों मिटिं खालामना फैनांदों दा बुंबोदोंनो आंनो होआथाय होआ भटखौ बे इन्डिपेन्डेन्टनो हो मोजां मानसिनो होना बुंबोदोंनो मंगलयानाव उफाय गैया मा खालामनो बिलाय उरुपदेया बे घटनाथा आच्छा नोंथाङा जोबोद बाथ्रा बुंबाय आरो आसा खालामदों जे नोंथाङा बेसेबां भटनि डिफारेन्स देरहागोननि मिजिं लादों मथा मथि बेथ' बुंलाबायनानै लाब गैया आं अथ' होननानै दा जोंनि बिपिएफनि भटार्सफ्रा मथा मथि बिजिनियाव गैयाबाबो फ्राय 60,000 70,000सो दङ माने मेनलि माबा आरोखि बिपिएफनिया बारासो जागोन एक्जेक्टलि बेनिफ्राय एसे स्प्लिट जागोन जानाया ओमफ्राय ओजोंहाय मेनलि जितु माने बिसोरो एन्टि इनकामबेन्सि जाबाय बिजेपियाव आरो बेनिफ्रायबो किसु जिहेतु आंहा माने एसे फेसआ माने बिजनियाव टाउनाव दं हिसाबै दिम्बे हिसाबै बयजोंबो सिना जाना आं रावजोंबो बिदिनो हाय खाजिया खालामनाय माबा गैया आंहा आंनि अनेकथा जाथिनि लोगोफोर दङ बिसोरथ' वेलकाम खालामदों ओमफ्राय गावसोरनि आंनि न'आव थाङो दा बे हिसाबै आङो नुदों मथा मथि कम्फर्टेबल पजिसनाव आं देरहागोन आं नाम्बार्सखौ बुंनाय नंला बेहाय कम्फर्टेबल जागोन देरहाना बे सियर आरो ओमफ्राय जायखौ बुंदों नों दहाय बे बिश्वजित रायमोननि खोथा बा सोरनिबा खोथा I don't want to mention बे हाइडिंआव दङ बे राजनिति खोथा सोरबा प्रभाबशालि मुगा दाख्लै बे उलुबारिनि मिटिङाव नोङो थानो हागौ बिसोर माने बिजेपि गावसोरनि चिफ मिनिस्टार फैथारनाय हिसाबै मोनसे देखायनांगोन खिन्थु सिंजों बिसोरो उल्था आंनि आन्दाजाव आरोखि आं बेफोरखौ बे हाइडिं बुस्थुफोरखौ आं नोंनो खिथाजोबनायबो नङा रायजोनि खिथाजानाय बुस्थु नङा दा बेखायनो आङो जिहेथु आं दा बिपिएफनिनोखा आरो बिपिएफआवनो थागोन दस्रायाव थांनायनि जेबो लामा गैया बेखायनो आं रायजो राजाखौ जेसेबां बिपिएफखौ मोजां मोनग्रा आरो जायफोर माने वेल विजार दिनै माने गोनो गोथो जानानै थाबाय दा गोदान फेस हिसाबै आं फैबाय जा नार्जारि साहाबाबो मोनथाम जाखाबाय दा बेखायनो आंखौ जुदि बिसास खालामनानै आं जुदि भट होयोब्ला आं गोजोननाय मोनगोन ओंखायनो गोसो गोथारै बयनोबो बिजिनि बासिन्दाफोरनिफ्राय आङो भटखौ जाहाथे आंनि नैबे जाहाजनि छबियाव भट होयो बेखौनो आं गुरै रायजो राजाफोरनिफ्राय खावलायबाय बेखिनिसै गोजोन्थों आच्छा जोबोद मिजिं लाबाय जे दिम्बिसर बर' बिथाङा फैबाय थानाय बिसायख'थियाव मोनसे मोजां भट लानानैनो बिथाङा देरहागोन आरो देरहानायनि उनावहाय बिथाङा बुंनाय जादों जे आसाम आयेन आफादाव बिथाङा सासे एमएलए हिसाबै सहैनायनि उनावहाय बिथाङा हाग्रा महिलारि दैदेननाय बिपिएफखौनो मदद खालामगोन आरो बिपिएफनि जानानै बिथाङा खामानि मावगोन बे खोथा बुंनाय जादों आरो मन्थ्रि मोनोबा मन्थ्रिखौबो बिथाङा लानो थाखाय रेडि दङ बे बाथ्रा बुंनाय जादों जों मिजिं लाबाय जे दिम्बिसर बर'आ फैबाय थानाय बिसायख'थियाव गाहामै गाहाम देरहासारथों आरो उन समाव बिथाङा बिजनि हालामनि जौगासारनाय लोगोसे बड'लेण्डनि गोबांथार मावथांखि दं बेफोरखौ मावफुंनायाव मदद खालामगोन आरो आसाम आयेन आफादनि सासे मुंख'जानाय एमएलए जानानै थागोन जों बेखिनि दिनैनि हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थोंसै